दिनै बयबो रंजादे खौसेयै बयबो रंजादे दिनै बयबो रंजादे खौसेयै बयबो रंजादे रंजा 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 सेंग्रा सिख्ला बयबो रंजा बोराय बुरि बयबो रंजा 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 गोरों गोरा बयबो रंजा जाम्बा जला बयबो रंजा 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 सोरबा रोङा होनब्लानो जोंलाय मानो थाद'नो सोरबा हाया होनब्लानो जोंलाय मानो उनफिनो फादोलनि थागिबिजोंनो बर' हारि आरो साननांगौ मा दं दे आबै आबौनि रोखा रोखायै जारिमिन लिरनाय दङ दे दिनै बयबो रंजादे खौसेयै बयबो रंजादे दिनै बयबो रंजादे खौसेयै बयबो रंजादे रंजा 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 सेंग्रा सिख्ला बयबो रंजा बोराय बुरै बयबो रंजा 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 गोरों गोरा बयबो रंजा जाम्बा जला बयबो रंजा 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 सोरबा मोना होनब्लानो जोंलाय मानो नेद'नो सोरबा होआ होनब्लानो जोंलाय मानो गिद'नो उननिया उनाव जालांबाय थागोन दानिखौ जोङो मावलांनि दे आरो लानांगौ गोबां दङ बेखौ उनाव जों रायलायगोन दे दिनै बयबो रंजादे खौसेयै बयबो रंजादे दिनै बयबो रंजादे खौसेयै बयबो रंजादे जों मोनखाबाय बड' काउन्सिल मोनखाबाय जों मोनखाबाय जौगानाय लामा मोनखाबाय गोसोनि थानाय एना एनिखौ जाबै बयबो गारदो दे गोसोनि थानाय गोजाम गोसोखौ जाबै बयबो गारदो दे दिनै बयबो रंजादे खौसेयै बयबो